लेखाय खानांमानि क चिनि खरकसा सेराय माध्यमिक परीक्षारि दं ताकक थानेल देबबर्मा खरकसा सन्जय देबबर्मानि कायसा बुरि बाय हामजाक दंमानि बिनि लगी थांतिनि थानेल बाय गोथार देबबर्मा बुजाक मानि थानेल देबबर्मानि नुखुंगो आं थांका दिल्ली तमन बागै जीबीओ आं थाङै नायमानै लिया आं आरो दंथ'यो न खबर नाखा आं फाइमानि 10 दिन न दिल्लीनि किफिलमानि 10 दिन बिन नुखुंगो थांका थानेल देबबर्मा जुदि बुजामा लगी न हॉस्पिटल भर्ती खाइमा काकाय ब थैगला खामु बिन बुमाने बुखुकते आं खानाका बनो बलंगो खिक्लाय तनि रिजाखा नगो तनि रिजाखा बुमा नायतुगै मानमानि परायसे बनो हॉस्पिटल तुबु खरकसा सिनाय नुनाय र बुसकांगो थां बुसामानि मकल खालायलिया लास्ट टीआईएसएफ नि नेता र राहुल साजरा सं ते गोबांमा बिश्वनाथ संरक थांगै बितु संरक थांगै सुबायखा आनि फेमिलि बो थांगै नायखा बिया फाजे तमन किसा सुबाय काफायखा आं फाइमेन परे बिनि नुखुंगो थांका केस रिजागिया थानेल देबबर्मा जेत बथारजागमानि केस फाइल खाइजागिया ओ बुजागमानि सिमि गोथार देबबर्मा फाइल खाइजा केस खैजा आं आबरंनो परि नायै मुक्ति खालायखां साका आं खाना अमनो गाहामखाय सोयै केस खायनो होनो तेन दिन आनि PS न रहका TISF नि नेता रंनो रहका बर थांलायचा डिटेल्स टुबुय मिया केस खालायचा पैसा आन फ्रॉडिंग लेटर कैसा आंगे रहका आबन परे आं थामनि यागुलो चिनि बरम गोनां मिनिस्टार रतननाथ जी बो थांका चिनि EM लुनेल देबबर्मा बर थांका ता अन्यान्य संगठन ने बरबो थांका बिनि नुखुं अमसेके न करै नुखुं र थांनायखा नरबो नुखाना बिबिनो मांक्लिते सोशल मीडिया ते थानेल देबबर्मानि बुमा कायसाना कक साव आं बिगेरा हंगाकाय आनका जस्टिस मानानि कोनो अधिकार करिदा सार हिंसुं ताम सानाय आं मुसुंनो साका आं नरंनो जस्टिस रिदा मानो आं चाइतंनाय हिने आबनि बागैनो आं थानावो केस खारिका बिनि केस सलिमा जराते आं बरंनो सुबाय थानाय लीगल नि साइटेबो आंनि दिक थेके जनांमोन आं सुबावन आं नंनि बुसकांगो तिनि कग्रु खरकसे सेराय थै थांमानि यागुलो केबो गजागिया तिनि चिंतामनु ओ सिकांगो चाकमागात कायसा ट्राक ड्राइवर एक्सीडेंट नंगै बन्ति खालायमाले थै थांका बिनि नुखुंगो तिनि 6 लाख खरगनि मन्त्रि थांगाय रैयो खबर नालायो आर चिनि थानिया थै थांमानि यागुलो खबर नाय जाया सरकारनि कोनो कम्पेनसेसन करे रिजागिया नायनायदि वानसुगै नायदि निनि आनि बजागा उंगुइतो थानेल नुखुंनो व्यापार रखै चीफ मिनिस्टर साइमिया साइमानो तांगै कक थाइसेस बसालिया थानेल थैमानि नति आबनो जों वानसुंना नांनाय तिनि ताइ कायसा कक जों ओ सिकांगो बिश्रामगंज मास्टार पारानि खरकसा बुकुकजोक आगुलिनि सुनामरानि गारि काय थांमानि बिनो गारि बिसिङो रमफ्रे सामफ्रे खाइजाखा आबनो ते बिश्रामगंजआव गुन्दु गुलुं लायचा टप लेवल नि पुलिस प्रशासन आंबे कक सालायचा आरो नि अजामारक बा MLA रक बा कक साका कचांगरिनान बागै अलतरे तरे खायै कचांखा किंतु एकजन मिनिस्टार एकजन नंकरो के बुफानो अबुखनि नुखुंगो थाङै खबर नायनाय करे आरो ने MLA ताइसिनि खरकसा खरकसु लिडार थाङै सिमसि खबर न तिनि नुखा सोशल मीडिया ते आपा आरो क्रंजाक नायहनि सुकुमार बनिखनि खरकसा रमजाखापु बदा बयादा जों साइमिया किंतु आइनो बिनि एगेंस्ट ताम केस इंगो खाइजाका केस ठीक बाबे दा खाइजाका FIR दा खाइजाका अब साइमिया कारण FIR ठीक बाबे खाइमिया काय बनो कोतो रिमाने लग लगे न बो बेल मान पाइनाय
yogui painai kai aboni bagino jeng jekono byaparo case khainan thangkang ka FIR kam sina nang ar ora ang musungjang mani o Bisramganjni master parwa bukukni nogowo thangai khoroksasek minister aphano bonon lainani nangmani naijagna musungjo mani kenu kebo nailiya omti haikeno gothar jin thanel bai baksa bujagai tawbo bin phikungni busam bukur kogoi bukur koksai tongbaikha bokhrogo jedin bongni nogo thango bin phikungno nugui agni mokol mukti klakha bufabai kok salajak Christian family boro kaithorno suri jaw boro adina bufabai kok saka ang saka ang demantei raida ni bisingtei norongno justice nan bagai ang chaitogana aboni yakri ba ang romkha kai sutrang abono takuro bukuro